लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे सांग्रांथि आङो मोनसे भिडिअ लाना फैदों नोंथांमोना जुदि भिडिअखौ इन्टारेस्ट बा नायनो हागोन बिनि सायाव मोनसे भिडिअ देखायगोन आङो नोंसोरनो ओमफ्राय बिनि उनाव बे सांग्रांथि भिडिअखौ नोंथांमोननो खिथागोन दा आङो बे सांग्रांथि भिडिअआ मा नोंथांमोना आङो फंनैसो खिथाना होनायदों नोंथांमोना बेंकआव थाखा बख'नो थाङो नामा मालाबा बा नोंथांमोना नोंसोरनि बिमा आरो बिफाखौ नोंसोरनि बैसो जानाय बिमा बिफाखौ बेंकआव फैसा बख'नो थिनहरबायो नामा मा थिनहरो नामा जुदि थिनहरोबा बे भिडिअखौ नायग्रो सिगां नङाबा नोंथांमोना फ्लप जागोन गासिबो मानोना दिनै मोनसे घटना जादों बेनो जाबाय मा धेमाजिनि जनायाव जानाय मोनसे घटना सासे आइजोआ बेंकआव फैसा बख'नो थांदोंमोन फैसा बख'नो थांनायनि उनावहाय फैसाखौ बख'बाय बे गासै 70,000 रां बख'दों 70,000 रां बख'नायखौ दाना बियो मा खालामबाय बेंकनिफ्राय ओरै हाबनानै रिलिं थायो नालाय बे रिलिंआव फैसाखौ दोननानै बियो गावनि मनायाव सोबाय थादोंमोन सोनाय समाव बियो फात्ता गैयाखि बे 50,000 जेनाखि बान्डोल बियो गाहायाव गलांनानै दङ फैसाया गाहायाव गलांबाय खिन्थु गोजौआव थानायखौल' बे बेगाव सोना लाजोबबाय खिन्थु बेखौ सोनाय लोगो लोगो बियो ब्लड थांबाय नाथाय बिनि उनाव सासे आइजो दंमोन बे आइजोआ बे फैसा गनायखौ नुबाय आरो बियो लोगो लोगो टप 50,000 रां गनाय फैसाखौ खननानै लानानै बियो ब्लड थांबाय दा आइजोआ उनाव जेब्लानाखि चेकआप खालामनो मोनबाय फैसाया 20,000 दङ 50,000 राङानो गैया बिथाङा माने हाथास जानांबाय दिनै गाबनानै आरो दिनै बे मिडियायाव दिनै फोरमायदों जाय लांग्रा बै व्यक्तिखौ बियो रिकुवेस्ट खालामदों जोंनो अननानै फैसाखौ रिटार्न खालामनानै होफिनदों होननानै आरो बियो मैया एफआइआरबो होनाय जाबाय थानायावहाय बै आइजोखौ लानानै जाय आइजोखौ दिनै सीसीटीवी केमेरानि केपचार खालामनायावसो दिनै नुनो मोनबाय बे आइजोआ लानायखौहाय नङाबाथ' सीसी केमेरा गैयामोनब्ला बा बेखौ बोरै मोनगौमोन दाना लामाफ्राव गनायबा बोरै मोनगौमोन ओंखायनो जुदि नोंथांमोनाबो जुदि बेंकआव थाखा बख'नो थाङोबा साबधान जानानै थांबानो जाबाय जेन' खुनु मोनसे मिसलेट जानाङा एबा नोंनि जि धोनखौ नों लायनो थांदोंमोन बाहाय खिन्थु गोमानाङा बिनि उनाव बे भिडिअखौ नोंथांमोननो खिथागोन आरो बिनि सायाव मोनसे भिडिअ खिथागोन बे जाहैबाय मा गर्जन मोसाहारिखौ नोंथांमोना मिथिगौ कंग्रेसनि बिथाङा सासे गोख्रों दैदेनगिरि बिथाङा थांनाय जेनाखि जाहारबारियाव हेमन्त नार्जारिखौ गावथारदों बे गावथारनायनि सायाव बिथाङा बेरफ्रोसार मोनसे बिबुंथि होदों आरो बिथाङा दिनै बे गावथारनायनि सायावहाय मा बिबुंथि होदों नोंथांमोनाबो निश्चय मिथिनो लुगैदों आरो नोंथांमोननो आं दिनै बे भिडिअखौ लाना फैदों आं नोंथांमोननो खिथागोन गर्जन जेनाखि बुंनाय बे बाथ्राया सैथो ना नंखाय नोंथांमोनावबो खर' दं नोंथांमोनावबो मेलेम दं जों बयबो मानसि हिसाबै एस ए हिउमेन बिं हिसाबै जोंबो सालिजारि खालामनो हायो दा बे हिसाबै आं नोंथांमोननो गेजेराव आं दिनै खिथानो नागिरदों कि बे गर्जन जेनाखि मोसाहारिया बिदा गिदिरा मा बाथ्रा बुंदों बे हेमन्त नार्जारि गावथारजानाय मानो गावथारदों बबेनिफ्राय गावा प्लेन टटेलि माने प्लेनिं खालामोन नामा ना माबोरै बेखौ नोंथांमोननि गेजेराव आं लाना फैदों स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायबानो आं खिथाजोबनोसै फैदो होमबा नायनो लागोन बोरमा अमाफोरखौ जोङो जेरेखम आलासिफोर फैयोबा होसो होसो बुथारनाय सुथारनाय बेबायदि गावथारनाय जाथाया दिनै खोब लाजिनांथाव आरो सोमोनांथाव जादों जाय प्रमद बर' बिथाङा बिटिआर एकर्डनि उनावहाय बर'लेण्डआव सान्थि आरो गोजोन क'क्राझारखौ बिथांमोनहा गोजोननि फुरि गोजोननि डिस्ट्रिक्ट पिसफुल डिस्ट्रिक्ट होननानै नामाकरन लायो जेराव जेराव मिथिं दावथिं जायो बाहाय लाजिया फांजिया होननानै लायो बियो बे सान्थि बे मानि सान्थि जाखो बे मानि गोजोननाय जाखो जाय बे मिरौ जिरौ व्यक्तिफोरखौ बे ओनसोलनि व्यक्तियानो मेक्सिमाम आन्दलन प्रमदनि आन्दलनाव नेशनेल हाइवे ब्लकेट खालामबा बिथांमोनानो दोबै दोबै बुजिया सोमजिया बिथांमोना थांनानै न' बड'लेण्ड न' रेस्ट जोंनो नांगौ आलादा रायजो मोनाबा जों जिराया जों गोजोना होनग्रा दा बेफोरबायदि गावनि आन्दलन खालामग्राफोरखौ दिनै प्रमदनि बाहिनिया फेरेंगा मोना मा बेबायदिनो गामि हाग्रा सेर सेरनि गामि खना खना थांनानै इन्दि बेरे खालामग्रा गोसो बोयो जबरदस्ति लांग्रा बिसिनि ओनसोलावनो बिसिनि न'फ्रावनो थाखोमानानै बिसोर आन्दलन खालामनाय मानसिफ्रा दिनै गाव जेराव जादों जे थोरसियाव जादों दिनै बे थोरसि होग्रा जाहोग्रा व्यक्तिखौ दिनै नायगार गावथारनाया बे फेरेंगानि हाबा जाबाय नामा दिनै फरेस्टनि मन्थ्रि फेरेंगाया मानो क्लियार खालामा एनजिअ नङा बियो एनजिअनि गावाखै फरेस्ट डिपार्टमेन्टनि अके फरेस्ट डिपार्टमेन्ट बबे केदारनि माब्ला एपइन्टमेन्ट जाया फेरेंगाया बेखौ होनो हागोन नामा नंखायथार बियो एखे नंखायथार जों मिथिगौ आसाम गभर्नमेन्टआ दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआव मानसि नांगौ गोदानै रिक्रुइट खालामनो हाया
मा खालामो बिसोर एनजिअफोरखौनो बाहायो थाइसे थाइनै होनानै दिनै बिसोरनो अस्त्र होबाय गावनो होननानै जुदि बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि नङा बेखौ प्रुफ होनो हाया बियो सोर बे अस्त्र लाग्रा बेक्तिया सोर मा बे हायार्ड नामा फेरेंगा गभर्नमेन्टनि बिटिआर गभर्नमेन्टनि प्रमद बर'नि हायार्ड किलार नामा बिसोरलाय हायार्ड नामा दाहार लानाय मानसि गावथारगोन नामा बिसोरलाय ना उग्रपन्थी फिनानै दोनदों उग्रपन्थी फिदों नामा अस्त्र ट्रेनिं होनाय दा बेसेबां दुखुनांथाव दिनै बे नानियानै उन्दै उन्दै हिनजावसा दङ बे गथ' सानैखौ सोर नायगोन बिनि बिसिखौ सोर खांगोन सोर फिगोन मैया दाखालिसो रनिखाथायाव जोङो नुबाय सासे बेक्तिया गरिब नेहात बेक्तिखाय माजों जाहोनो दंब्ला गानहो जोमहोनो जि गैया गानहोनो जोमहोनो जि दङब्ला लेखा कलेज स्कुलाव फरायनो लेखा माबा बेबस्था खालामनो हाया फानबाय दिनै बे थासारियावबो दिनै फेरेंगारिनि बाहिनिया प्रमदनि बाहिनिया खिलार बाहिनिया दिनै बर' फिसाफोरखौ आनैथानि गावथारनाया बेखि मोनसे मोजां जाथाय जादों दा आं खोब दुखु मोनदों जोङो कंग्रेसनिफ्राय मोनसे बे न'खरनि जानानै बे फेमिलि जानानै जोंनि बिखा गावनाय कन्डलेन्सखौ जोङो जासिदों जोंहा जेबो राव गैया दिनै जेबो आवाज गैया आसाल' खालामदों आनान गसाइ बिनान गसाइ जायहा जोंखौ सोरजिदों बे सोरजिगिरि इसोरा बे न'खरखौ नायथों ভাৰতীয় ষ্টেট বেংক জোনাই শাখাৰ পৰা বুধবাৰে এগৰাকী মহিলাই উলিয়াইছিল প্ৰায় ৭০,০০০ টকা কিন্তু টকা উলিয়াই অনাৰ সময়ত মহিলাগৰাকীৰ অসাৱধানতাত হাতৰ পৰা ৫০০ টকীয়া এটা বান্দুল অৰ্থাৎ ৫০,০০০ টকা পৰি গৈছিল তললৈ বাকী ২০,০০০ টকা মহিলাগৰাকীয়ে নিজৰ বেগত ভৰাই গুচি যোৱাৰ পিছতে কাষতে থকা আন এগৰাকী মহিলাই পৰি থকা ৫০,০০০ টকা উঠাই উধাও হোৱা সমগ্ৰ দৃশ্য বন্দী হৈ ৰল SBI জোনাই শাখাৰ CCTV কেমেৰাত যোগেদি উইড্ৰ কৰিলোঁ উইড্ৰ কৰি পেলাই মোৰ হাতত জমা দিলে জমা দিয়াৰ পিছত মই বেগত ভৰাব লওঁতেই মোৰ বেগ নিজৰ অসাৱধানতাৰ ফলত বেগত নোসোমাই পেলাই ৫০,০০০ টকা পৰি গ'ল মই কিন্তু ততকে ধৰিব নোৱাৰিলোঁ তাৰপিছত মই গুচি আহিলোঁ গুচি অহাৰ পিছত অলপ দূৰ অহাৰ পিছতে মই বেগ চেক কৰোঁ বেগ চেক কৰাৰ পিছত গম পাওঁ ধৰক পইচাটো নাই তেতিয়া মই কি কৰোঁ কি নকৰোঁ বুলি ভাবি পেলাই আকৌ মই উভতি গ'লোঁ উভতি গৈ পেলাই মোৰ লগৰ বান্ধৱী এজনীক মাতি পেলাই আকৌ মই বেংকলৈ গ'লোঁ বেংকত গৈ পেলাই CC কেমেৰা সেইবিলাক ফুটেজবিলাক চালোঁ চোৱাৰ পিছত দেখিলোঁ দেখোন কোনোবা এগৰাকী মহিলাই মোৰ পইচাটো লোৱা দেখিলোঁ দেখাৰ পিছত তাই উঠোৱাটো দেখি পাইছে উঠোৱাটো মই দেখি পালোঁ দেখুৱাৰ পিছতে মই ঘৰলৈ গুচি আহিলোঁ এই সংক্ৰান্তত আপোনালোকে কেছ দিছে নেকি FIR দিছে নেকি মই যোৱাকালি দিয়া নাছিলোঁ আজি মই FIR দিছোঁ